खुलुमबाय दिनै 6 मे 2024 समबार मैया मिरु जोबथेसालियाव बैसागु फांसना मोजाङै मोजां जाना थांबाय आरो बे बैसागु फांसनाव बर'नि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि गीताश्री रामसियारि बिथांजोआबो बाहागो लादोंमोन। बिथांजोआ बाहागो लानानै जोबोद गोजोननाय फोरमायदों आरो बिथांजोआ बे हाबाफारियाव दोंथाम मेथाइखौ रोजाबनाय जादों। ओरैनो मा मेथाइ रोजाबखो सिङाव थांनानै? आंनाथ' बर'बो रोजाबबाय, एसामिसबो रोजाबबाय आरो बैसागु नालाय बेनि थाखायनो माने दिनै हिन्दी आरो इंराजिखौ माने बिसोर एलाउ खालामाखै आरो बिराद मोजां मोनबाय, मोनसे गोदान एक्सपिरियेन्स मोनबाय आरो दिनै फार्स्ट टाइम फैनानै बेहाय। दोंबैसे खनखो? दोंब्रै माने टाइमनिबो नालाय बिस्रा गासिबो बिराद डिसिप्लिन मोनसे माबा प्रग्राम स्केडिउल खालामदों नालाय ओंखायनो बारा खनासै। आसामनि साउथ सालमारा मानकासार जिल्लानि सिङाव थानाय गगलपुराव सासे गोदानै जोनोम जानाय गथ' गोरलैनि गोथै सह बोखांदों। गथ' गोरलैखौ बे जायगायाव सानथाम सिगांनो गारना दोनलांदोंमोन। दा बे जाथायनि सायाव दायनिगिरिखौ एरेस्ट खालामनो थाखाय आसाम पुलिसा गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। गुवाहाटी पुलिसा 4 गारि सिखाव खावग्राफोरखौ एरेस्ट खालामदों। श्री सुबोध गिरि मुंनि सासे सुबुंनिफ्राय बोलेर' गारिखौ खावनायनि उनाव 4 गारि सिखावफोरा एरेस्ट खालामजादों। हमजानाय गारि सिखावफोरनि मुङा जाबाय सना मिया 21 बोसोर बैसोनि, ताहिर आली 35, माहार आली 35 आरो नुरुल इस्लाम 38। आखिरांगा कालियाबराव सासे हिन्जावसा गथ'आ फरायसालिनिफ्राय न' फारसे टेम्पु गारिजों थांबाय थानाय समाव टेम्पुनिफ्राय ओंखारनानै लामाखौ क्रस खालामबाय थानाय समाव गंसे स्पिडआव फैनाय गारिजों सौदावनानै जाब्रबथाय जानानै थैदों। थैनाय हिन्जावसा गथ'नि मुङा जाबाय निकिता सयकिया। मिरु जोबथेसालियाव जोबजानाय एक्स ndfbनि थाखाय मैया फांसन जानाय समाव इउपिएफनि दैदेनगिरि बाबु बर' बिथाङा बाहागो लादोंमोन। जेलाव मोनसे माने बिहु कनफारेन्स बायदि खालामो बिथांमोना, बिहु खुङो, कैदिफोरखौ एसे रंजा बाजा खालामनानै जाहाथे गोसोफोरखौ मोजां लाखिनो थाखाय बिथांमोना नाजायो। आरो बे समावबो जिहेतु जोंहा एक्स ndfbनि गासै 60 सोद्रोमाफोर दङ, जों बिथांमोनखौबो जों खबर लानाय हिसाबै थांदोंमोन आरो जोंजों लोगोसे गोबां कालचारेल टीम थांदोंमोन। दा जोङो भितराव थांनानै गोबां खोथा जों सावरायबाय, बिथांमोनखौ लोगो मोनबाय, बिथांमोननि सुखु दुखुफोरखौ जोङो सोंबाय, बिथांमोननि केसफोरा मा स्टेटासाव दङ बे स्टेटासफोरखौ जों मोनथिबाय। दा खायसे खायसे बिथांमोननि केसफोरा फाइनेल स्टेजाव दङ। दा बिथांमोननिया गासै जों मोनथिनो मोनबाय दे बिथांमोननि केसा गासै 9था ग्रुप दङ। बे 9था ग्रुपाव दस्रा एंगेलाव माने रायदान जागासिनो। दा बे बेलायाव बिथांमोननि केसा दा फाइनेल स्टेजाव हियारिं जागासिनो, खिन्थु सासेबो गथ'नि सासेबो केडार्सनि जोङो रेहाय मोननाय जों दिनैसिम नुवाखै आरो बिथांमोना फोरमायनाय बादिब्ला आरोबाव जा केस सोलिगासिनो दङ बेयाव रेहाय मोननायखौ जों माने नुहुराखै। माने बिथांमोना बुंनाय बादिब्ला दा जेसेबां दङ बिथांमोना बिराद दुखुआव दङ, माने सासेबो माने माबा मोनाखै आरो रेहाय मोनाखै। दा थेवबाबो बिथांमोना दुखुजों बुंदों जे जोंहा गभर्नमेन्टनि सेराव जोंहा माने खोब आसा दङ, जोंखौ बिटिसि गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्ट लोगो नांनानै जोंखौ थाबैनो बिटिआर एकर्डनि सुक्तिनि दारै जोंखौ थाबनो सुखुगोन होननानै बिथांमोना बुंदों होननानै फोरमायदों। नाथाय दिनैसिम बे खोथाया बेसेबां आवगायदों बेसेबां आवगायाखै बिथांमोना जोंखौ खबर लानो थिनदों आरो जोंखौ फोरमायदों आरो जों बे बेलायाव जोङो बुंदों जे नोंथांमोनखौ जों माबाफोर एडभकेट लेभेलाव बा कोर्ट लेभेलाव सहाय खालामनो हायोब्ला जों खालामगोन। बे बेलायाव जोङो दा माने हाइ कर्टआव सोलिबाय थानाय जा केसफोर दङ आरो जा गोदान केसफोर जाब्लाबायनाय दङ बेफोर केसनि सायाव जोङो स्टाडि खालामगोन। जोङो बड' माने हिउमेनिटी ग्राउन्डआव जोङो बिथांमोनखौ
मोजाङै मोजां ओंखारनायनि लामा बा सावरायगोन गभर्नमेन्टनि आथिङाव जों नांगौबा आथिं हमनानै खुलुमहैगोन बा गभर्नमेन्टखौ जों आथिं हमनानै खुलुमनानै खावलायगोन जे नोंथांमोना जोंनि बे माने सोलिबाय थानाय बे थासारिखौ थाबैनो जाहाथे बिथांमोनखौ जेलनिफ्राय बरननानै उदां हायाव लाबोनानै जेन बिथांमोनखौ आलो गोजोनै संसार जानायाव सहाय खालामो जिहेतु बिथांमोना सारेन्डार पार्सन बिथांमोना आसाम गभर्नमेन्टनि सेराव गावखौनो सारेन्डार खालामदों जे दिनैनिफ्राय जों गाज्रि खामानि मावला जोङो मोजां खामानि मावलांसै जों मोजां संसार जालांसै होननानैसो सारेन्डार खालामखानाय दा बे बेलायाव सारेन्डार जेब्ला जायो सुक्ति जाखानानै सारेन्डार जानाय बेलायाव जेलाव थाबावनांगौनि खोथा गैयामोन नाथाय बेयो मा एंगोलाव मा जानानै दङ बेखौ जोङो बारा मोन्थिनो मोनाखै जों बेखायनो जोङो इउनाइटेड बड' पिपल फेडारेशननि जानानै आसाम सोरखार आरो बिटिसि सोरखारखौ जोङो खावलायगोन नांगौ जायोब्ला जों बिथांमोननि थाखाय जा 60 सोद्रोमा बिथांमोन दङ एक्स एनडिबि बिथांमोननि थाखाय नांगौबा जों आथिं हमनानै सोरखारखौ खुलुमगोन आथिं हमनानै जों प्रमद बर' सारखौबो जों खावलायगोन जाहाथे बिथांमोननि जा दुखु जाल्लायाव गोग्लैनाय दं बिथांमोनखौ जाहाथे थाबैनो बाहेरायाव बहननानै लाबोनो हायो जेल सिङाव थानानै मानसिमोनखौ आरो नोंथांमोनाव बबेनिफ्राय फैदों खुलुमबाय गासैनिसिम बा नायगिरनो नोंथांमोननिसिम दिनै गुवाहाटियाव सेन्ट्रेल जेराव फैदोंमोन आरो प्रग्राम जादोंमोन बेयाव ओमफ्राय जों मोसानो फैदोंमोन जों बरमा बाक्सानिफ्राय फैदों जोंनि डान्स ग्रुपनि नामा लाइमोन डान्स ग्रुप नुफेराखैमोनबो फैफेराखैमोन आरो ओमफ्राय दिनै फार्स्ट टाइम फैदों ओमफ्राय मोजां मोनदों फैनानै माबायदिमोन ओमफ्राय सिङाव थानानै माबायदि थासारिया एसे मोजाङानो एक्सपिरियेन्सबो गैया बुंनायनि बेबायदि माने दोंबैसे मोसाखो दोंनै मोसादों मोननैबो बर' ना ओं मोननैबो बर' मोनसेया हारिनि मोसाबाय ओमफ्राय मोनसेया बैसागु बायदियानो दे बर'नि गिदिर जोहोलाव बिथांमोनखौ लोगो मोननानै माबोरै मोनखो गोजोननायबो फिल खालामदो दुखु फिल खालामदो नुनानै आरो मोजां गाज्रि माबाफोर सावरायदोंना सावरायदोंमोन सावरायनाया आदामोनजों ओमफ्राय बिदिनो बुंदों माबायदि थासारि सोमजिनाय माबायदि जानाय फोरमायदों दुखु मोनदों आरो खोनानानै मिथिफेराखैमोनबो फैफेराखैमोनबो फैनानै मिथिबाय गोसोआव दुखु मोनदों बिथांमोना माने बिसोरनि गोसोखौ नायनानै माबायदि मोनदों बिसोरनि माखासे थानाय माने थासारिखौ नायनानै माखासे गोसोफ्रा दुखु दंना ना एसे रंजा बाजा दं बिसोरो बिथां सारमोनखौ नायनानै खुसिबो नुदों माने बर' हारिनि थाखाय बिसोर खामानि मावनानै जिहेतु थानांदोंबाबो जेनेबा नुनानै फिल खालामदों आरो रायलायनाय बुंनायफोराव एसे गोजोनदों आरो बेबायदि आरो दुखुबो थागोन एसेब्लाबो थेवब्लाबो हारिनि थाखाय जिहेतु खामानि मावबाय एसेबाबो खान्थि दङ बेखौ नुदों आरो जोङो जोंनि नुनाय मथे प्रमद बर'नि सारनि सायाव माबा मोनसे खावलायगोन ना जोबथेसालियाव थानाय बिथांमोननि जानानै मा बुंनो सारखौ खावलायगोन आरो बिथांमोन बे जेलाव थानाय सारमोनखौ एसे हेफाजाब होयो बेखौनो थाबैनो बिसोरखौ बख'नो सारा जेनेबा नाजायो आं नाजायो बेखौ खावलायदों नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जै बर' हारिनि